हेलौ गाइसमोन, आङो दिनै हरिबर' इउटुब चेनेलाव नुजाफैलायबाय। जोंहा माखासे बर' सिख्लाफोर गुवाहाटियाव हमजादों। बेखौनो सावरायनो आङो फैलायबाय। जोंहा सार एक्स NDFB बिथांमोनहा हमदों। बिथांमोनहा हमनाया जोबोद मोजां जादों, बाख्नायजाथाव। बिथांमोनहा दाख्लैबो हौवा हिन्जाव दोनखारनाय हमखांबाय, बेनि थाखाय थेंक इउ। आरो दा गाज्रि खामानि मावग्रा बर' सिख्लाफोरखौ हमबावबाय, बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आदामोननिसिम। आरो इयुनाव गाज्रि खामानि मावग्राफोरखौ हमबाय थानो मोनलांबाय थाथों, जाहाथे बिदिनो जोथोन लाबाय थायो बर' हारिखौ। आङो बेखौ मिजिंथिबाय। जोंहा बर' हारिनि जोबोद गाज्रि खामानियाव थांग्रा सिख्लाफोरखौ हमनो मोनबाय। मानो होननानै बुङोब्ला बिसोरखौ एसे मोजाङैनो साजा होनांगौ। आंनिबाथ' बियो बिराद गाज्रि खामानि। गुबुन हारिफोरजों मुगैजानाय खामानिखौ जोंनि बर' हारिया मावलांगासिनो आरो मोजां लामायाव आगान सुराजासे गाज्रि लामायावसो आगान सुरगासिनो। आरो आङो मोनथिनो मोनदों जे बर' राइडार्सफोर बिसोरबो एसे लिंक दं होननानै बुंदों आरोना। राइडार्सफोरनि भिडिअखौ आं नायो। आं गासैबो राइडार्सफोरखौ बुङाखै दे, जाय बर' राइडार्स होननानै बे भिडिअआव बुंदों। थागोन माखासे मानसिफ्रा बिदियाव इन्टारेस्ट लाग्रा थाखायो, नाथाय बियो जोबोद गाज्रि खामानि। सासे माखासे राइडार्स जानानै बेफोरबायदि खामानियाव मानो आगान सुरनांगौ? मोजां लामायाव आगान सुरनाय मानसिफ्रा मानो बेफोरबायदि खामानियाव बाहागो लाफानांगौ? मानि थाखाय? गावखौ गोजोननायनि थाखाय ना थाखा फैसा अभार गोनांखाय बेफोरबायदि खामानियाव आगान होयो नामा? दानिया मा होनबावनो, भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। बे नानिया गावनि स्टेटमेन्टखौ माने गुवाहाटियाव माबोरै फैनाय जादों आरो मा जायगानि बे होनाय जासिगोन। फारसेमा खिथालाय देलाय। ओमफ्राय हा? क्लास 12आव बबे कलेजाव फरायो नों? हा? ओमफ्राय गामिया फुटबलजरा। बेसेबां जाखो बे गुवाहाटियाव फैनाया? हा? ओमफ्राय बे खामानियाव खेबबेसे थांखो बिदि? हा? सोरजों? मा हारिजों थांदों? बर' गोजा। अबेनि बर'फ्रा अबेनि मा मावो? हा? बे बेसेबां बेसेबां होलांखो? माने सासे सेंग्राया 10,000 खरि। हा? ओमफ्राय मा हटेलाव थायोना सोरबा न'आव थायो? हा? हा? हटेलाव थायो। बेनिफ्राय गुवाहाटियाव नों माबोरै फैजेनखो? ओमफ्राय नोंसोरखौ बे खामानियाव सोर फाथायो? सोर लेंहरो खिथालाय? जों बेरायनोसो फैदोंमोन। ओमफ्राय सोर बिदि माबा खामानियाव बाहायखो नोंसोरखौ? खोन्था नामा खोन्थाना नामा बे ना बै सोर फैदों? जों राबि, आं, बिउटि। ओमफ्राय सोर फाथाया खामानियाव? फिथा माबा नालालि ना नोंसोरखौ फाथायग्राया मा नाम? खाथि खानाया सोर? फिथा आसिया सियाव थांदों नोङो? आं बारा माबा जायाखै बिसोरखौ। दे खोन्था नोंनि खाथि खानाया सोर? दा न'आव थांफिननानै फरायगोन ना मागोन नों? माला थांगोन? आगष्ट 1आव जोंना क्लास खुलिसिगोन। हा? आगष्ट 1आव जोंना क्लास खुलिसिगोन, मानो थांगोन? डाइरेक्ट नोंसिनि आइ आफाखौ बे भिडिअनि गेजेरजों लिंहर। गामिनि गेजेराव नोंसिनि न'खरनि मानसिखौ, गामिनि सेक्रेटारि प्रेसिडेन्ट नों मोनथिना मोनथिया गामिनि? हा?
दे खिथा नोंखौ सोर लेंहरा मोखां थिखां ओमफ्राय बे खामानियाव नोंसोर बेरायनानै लाजिना लाजियाखै नोंसोरो हा दिनै बेसेबाङाव फैदोंमोन बेसेबाङाव होगोन होननानै लेंहरदोंमोन नोंखौ हा फैसानि खोथा रायलायाखैमोन माथो बेसेबां होगोन होनदोंमोन फैसानि खोथा रायलायथ'वाखैमोन हा फैसानि खोथा रायलायथ'वाखैमोन जायगायाव हटेलाव थानो होननानै लेंहरदों आरो हा सोर लेंहरनाय बेनि हौवा हा बेनि हौवा बिनि हौवाया मा नाम खिथा राज अबेनि बियो आं बेखौ मिथिया सिनायनानै बानायबाबो जों दे फार्स्टमा खिथा गामि ओरैनिफ्राय बोरै फैजेननाय खिथा दे खिथा आंनि मुङा जुनालि दे खिथा आंनि नामा जुनालि बिफानि नामा कनि ओमफ्राय बिफानि नामा उलुसि काजलगावनि होन हा आंनि नामा जुनालि ओमफ्राय बिफानि नामा कनि ओमफ्राय बिमानि नामा उलुसि आं काजलगावनि ओमफ्राय आं गुवाहाटियाव बेरायनो होननासो फैदोंमोन ओमफ्राय गाज्रि खामानियाव थानाय खेबबेसे जाखो हटेलाव थानायाव बबे हटेलाव थादों खिथा हरसे थाखायो हटेलाव नामा हा हा दसेयाव 5,000 ओमफ्राय 5,000 थाखाखौ नों मा खालायखो रुम थानायाव ओमफ्राय बिदिनो थांखासिगोन नोंसोरना देहाखौ फानहर हा ओमफ्रायथ' जेनेबा नोंसोरो 5,000नि होदावबाय नालाय जेनेबा बे जाय मानसिफ्रा फैदों बिसोर बर' दा हा सेंग्राफ्रा बहानि सेंग्राफ्रा हा बहानि बबेनि सेंग्राफ्रा खिथा हा हा बहानि मा बङाइ मा गामिनि सेंग्राया बिसोर गासिबो आरो ना माने 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो 5,000 10,000 नै बुझिबाय ना 5,000 10,000 नोंसोर गामियाव थांफिनसिगोन ना नोंसोरो हा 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 माने बिसोरखौ माने मोजाङै बुबासो माने खिथागोन आरो जायगा 5,000 10,000 थाङो आरो बिसोरो माबायाव 1 घन्टायाव 5,000 नामा हा बेसेबांथ' हरसेयाव बोरैथो 5,000 लाखो हा बेसेबां दसेल' 5,000 मिनिलायदोंसो बिसोर बुझा ना मिनिलायदों आरो गिबियावनो नैखौ सोंगोरसिगोन ओरै जोंनिखौ फारसेनिफ्राय गामिनिफ्राय आरो बिमा बिफानि नाम आरो गामिनि माखासे सानैसोनि नामखौ खिथा आरो नोंस्रा न'खराव साबैसे दं आरो नोंनि नामखौ खिथा दे खिथार' माबा हा जों गुवाहाटि थाफैनानै बावखाखै ओमफ्राय जों मा मावखो गोसा बुं ओरैनो बेबायदि गाज्रि खामानियाव खेबबेसे जाखो थांनाया हा खननैल' थांदों खननै ओमफ्राय बेसेबां लाखो फैसाया हा 10,000 20,000 सासेनाव 10,000 सासेनाव 20,000 मा जाथि बिसोरो बर' बहानि हा आं कन्टेक्ट खालामनो एक्सचेन्ज बे सासन आरो मोनबावाखै लावथि मानो खारनाय खिथालाय देलाय नै मानो खारनाय खिथा दे
Mana karena kita deh, bentar deh, bentar deh. Nih, mana karena kita? Mana karena kita sebenarnya pura marung deh. Kita, kita. Mwnha. Hah? Nama Gutal. Bisa. Neng bebe mungkin. Kita coba tengah tangkai. Kita, tengah tangkai sudah. Tengah dah. Hah? Tengah tangkai biar kita. Itu mengkaget. Dek kita deh. Tengah dah. Tengah kita. Danger buster besar, mana kuas ya mana. Dah mana? Hurni Boro Thailand, जोंनि बर' सिख्लाफ्रा हटेलाव थाग्रा माने दसे समावनो 5,000-10,000 बिसोरो दसे समावनो 5,000-10,000 बिसोरो जोंनि बर' नैबे बर' गथ'फोर आरो बेखौ जोङो दिनै गुहाथियाव थानाय NDFBफ्रा हमनानै मोनो गासिबखौबो दा बिसोरनि बिमा बिफा दंना गैया गामि दंना गैया नै मा मोनजादोंना मोनजायाखैमोन गाननो मोनदोंना मोनाखैमोन दा थाखा फैसा मोनाखैमोन ना फरायनायाखैमोन बेखौ बुंना लागोन नोङो नङाबाथ' आथिङाथ' बेखौ दानस'खागोन हरनि 12टा 1टायाव NDFBनि अपारेसन गुहाथियाव माने गाज्रि देहा फाहामग्रा आरो जाय बिथांमोननि माखासे चेनेल दंबावो बिथांमोना जाय लिंकआव फैयो बिथांमोननि मुंखौ जों लाजोबबाय बिथांमोनाबो माने खारग'नो हानाय नङा आरो दा बिथांमोननि बुंनाय मथेबा माखासे बर' राइडारफोरबो दं होननानै जों खोनानो मोनो बिथांमोननि खुगानिफ्राय आरो जायफोर बिथांमोननि माखासे साप्लाइमेन बिथांमोना माने फ्लेटआव थायो जाहैदों माने थाखा फैसा गोनां गारि गुरा गोनां नायदो मा बर' राइडार्सफ्राबो सोलेरबायग्रासो जाबाय नामा बिदिब्लालाय आं गासैबो राइडार्सफोरखौ बुङाखै दै बै साथामसो राइडार सोलेरबायग्रा बा लिंक लाग्राफोरनि थाखायनो गासैबो बर' राइडार्सफ्रा मुं थांफाजोब्बाय आरोना बेनिखायनो बे साथामसो राइडार्सफोरखौ नोंसोरो नोंसिनि ग्रुपनिफ्राय एक्सन लानाया मोजां जाय बर' राइडार्स होननानै मुं थिजानाय जाबाय मूर्खफोरनि थाखायनो जोंनि बर' सिख्लाफ्रा बेफोरबायदिजोंनो सेस जालांजोबसिगोन नामालै सोरबाया सोलेर फानग्रा सोरबाया भिडिअ गाग्रा मानिबा बिदिजोंनो सेस जालांजोबसिगोन बांनायनिफ्राय बांसिनबायसो ससियेल मिडियायाव नुनायनिफ्राय नुसिनबायसो एक्सन लासेयावबो गियालासे बारसोमसिनोसो बिसोरखौ मा खालामनांगौ आंनिबा मोनबा मोजां रोखोम सासन होनो नाङा आरोना फुरा दिनैनिफ्राय मावथारला होनलायनाय सासन होखानांगौ आरो बेखौ नुनानै दाथ' हमबाय रायबाय बुजायबाय बेखौ नुनानैबो बुजिया थांसिनोसो आरो बारसोमसिनोसो गाज्रि खामानियावसो बाहागो लासिनो अब्ला मा जाबावगोन ना सेंग्रायानो जोबदों बिसोरनि थाखाय सेंग्रायानो मोनला नामा गावनि लाइफखौ सेस खालामनानै लानो थाखा फैसायासो देरसिन जाबाय आरोना आजिखालि रां रुफा थाब्लानो गासिबो जाजोबो होननाया बेनो माथो होनबावनो रां खामायनायसो थेवबो जाय बिथांमोनहा दा खिथा जादों जाय राइडार्स बिथांमोन गाज्रि खामानि आगान होफानायफोर बिथांमोनहा गावखौ सामलायनाया गोनांथि जाबाय आरोना मानो होननानै बुङोब्ला माखासे मोजां राइडार्सफोरखौसो मुं थिफा होनाय जाबाय मानो होनना बुङोब्ला साथामसो गाज्रि राइडार्सनि थाखायनो माखासे मोजां राइडार्सफ्राबो थांफाजोब्बाय जाय बर' राइडार्स होनना बुंदों बै बर' राइडार्सफ्राथ' मेरला दं गोबां ग्रुप दं
बर' राइडार्सफ्रा जेरै बर' राइडार्स बिसिनि ग्रुपआ मेरला दं आरोना बिदिनो गारि सालायनाय बाइक सालायग्रा जोबखा माखासे राइडार्सफोरासो मोजां राइडार्सफोरासो बे साथामसो गाज्रि राइडार्सनि थाखायनो मान सनमानथिसो थांफाजोबनाय जासिगोन आरोना बेनिखायनो आंनिबा जाय बिथांमोन राइडार्सफोर बर' राइडार्सफोर बिथांमोनहाबो बै गाज्रि खामानि मावनाय बर' राइडार्सफोरखौ एरख'नांगौ आंनिबा बिसिनि थाखायनो राइडार्सफ्रा बखिजानाय जागोन आरोना आंथ' जोबोद मोजां मोनो राइडार्सफोरनि भिडिअखौ आङो नायजोबो बेरायनाय अफायबा राइड खालामहैनाय बेफोरखौ आं नायो मानो होनना बुङोब्ला आं नायनो मोजां मोनो आं बे जाय मख'जानाय राइडार्सफोर बिथांमोननि थाखाय साबजानाय मोनाखै बिथांमोनहा मानो राइडार्स जानानै बेफोरबायदि खामानियाव आगान होनांगौ दाथ' माखासे मोजां राइडार्सफ्रासो नोंसिनि थाखाय नाम थांफाबाय नोंनि लोगो राइडार्सफ्रा नोंखौ मा सानगोन दा मा सानगोन नोंसिनि थाखायनो माखासे मोजां राइडार्सफ्रा मुं थिफा जानाय जाबाय दा डाइरेक्ट बर' राइडार्स होननानै बुंजानाय जाबाय भिडिअखौथ' आं बारा गोबाव खालामला आंनि बुंनांगौ खिनिया बेनो जाय गाज्रि खामानि मावग्रा बिसोरखौ हमबाय थानांगौ साजा होबाय थानांगौ आरो जाय बिथां हमग्रा एक्स NDFB सारमोननिसिम गोजोननाय थाबाय मानो होननानै बुङोब्ला इयुनाव बिदिनो एक्सन लालांबाय थानो हाथों आरो हमबाय थालांनो हाथों बारग'नायाथ' बारग'खानाय नंलिया सारमोनहा मोजां खामानियाव आगान सुरबायब्लाथ' दानिया हारिबर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक हरदो कमेन्ट हरदो साबस्क्राइब खालामदो आं बारा गोबावखौ बुंला बेखौनो बुंनानै फोजोबबाय बाय बाय